गासै बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मोनसे दिन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनै रुंसारि जालांनाय मानगोनां मुंदांखायै मिथिजायो। बिथाङा सासे फावखुंग्रि हिसाबै जालाखौ मुङैहाय आलायारनाव फावखुंग्रि हिसाबै मिथिजायो आरो बेजों लोगोसे बिथांनि गुबै मुङा टिकेन्द्रनाथ बसुमतारी। दा बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गासै बर' माहारिनि जानानै गोथौयै बिथांनि रुंसारिखौ जों दुखु मोननाय फोरमायो आरो लोगोसेयै गासै न'खरनि नैबे समाव गासै सोद्रोमा आरो बिथांनि लोगो दोगो आरो गासै बिथांनि सिनाखि बिथां बयनिसिमबो जोङो दिनैनि दुखुनि समाव मोनसे कन्डलेन्स जोङो बयनोबो बावो आरो लोगोसेयै मिजिंथियो जाहाथे बिथांनि जि बर' माहारिनि गेजेराव बिथाङा सासे गोबां रोंगौथिजों गावनि मोन्दांथिजों जों मिथिगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सावरायमेल एबा बेबादि बर'नि सल' सुंद' सल' आरो बायदिसिना थुनफावथाय लोगोसे सल'बाथा बायदिसिना बेबादि बिथाङा गावनि गियानजों जोंनि प्रग्रामसफ्रावहाय माखासे सोंनाय फिन्नाय बा बायदि हाबाफारि बिथाङा बाहागो जाबोदों आरो बिनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिजिंथियो इयुनाव जों बिथांनि मुङै बा बिथांनि मुंखौ लानानै बायदि बर' हाबा हारिमुनि आरो बिथांनि जि बिहोमा बेखौ लानानै गोबां जोङो मिथिहोलांनांगौ दङ आरो लोगोसे दिनैनि समाव बिथांखौ जों मान बावनायजों बे समाव बिथांनि न'खराव जोङो दिनै फैनानै बयजोंबो बे दुखुनि समाव जों बाहागो जाफैदों।